साब्रैना बेसेबांबा गामियाव थांनानै दा हमजाहैबाय आरोखि गामियाव। हेल' लोगोफोर खुलुमबाय। आङो बे दाख्लि थांनाय जाथायनि सायावनो सावरायनो होननानै बे भिडिअखौ लाबोफिनदों बा नोंथांमोननो क्लियारिफिकेसन हरनो नागिरदों जे 80,000 माननि 80,000 थाखानि बा 80,000 रांनि माने दखानावहाय बाखि जानानै माने सानै बर' लाइमोनखौ रुमाव खारलांदोंमोन नङा होमबा। दा बेनि सायाव आं नोंथांमोननो क्लियारलि खोन्थाहरनो सानदों माब्रैहाय बे जाथायखौ जोङो सामलायनानै दिनै फोजोबहैनो हाखो, बेसेबां खस्थ'नि गेजेरजों आरो मा जायामोन बिसोरनि गेजेराव, आं बेखौ नोंथांमोननो क्लियारलि खोन्थाहरनो सानदों आरोखि बे भिडिअनि गेजेरजों। दे बिदिब्ला नोंथांमोन भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड शेयार आरो नोंथांमोनहा मोनसे कमेन्ट होनो दाबाव आरोखि। आरो नोंथाङा बे भिडिअखौ इउटुब चेनेलाव नायदोंबा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो फेसबुकआव नायदोंबा फेसबुकखौ फल' खालामबानो जाबाय दे नोंथांमोन। दा बे जाथायाथ' थांनाय आं मोनसे भिडिअ लाबोखादों नङा होमबा। 80,000 जे दखानाव जानानै बाखि जानानै रुमनि भाराजों रेसन जानायजों 80,000 जादों मास मोनसेयावनो। सोर 80,000नि जानो हाखो? 6 जनजों नङा होमबा नोंथांमोन। 6 जनजोंनो 80,000। दा लोंनायबो मोनोमोन जाहैबाय बे दखानावनो, बाखियावहाय लाजोब्बाय बिसोरो। लोंनाय जानाय सोबनाय गासै लाजोबनानै 80,000 नङा होमबा। आसरित मोनखायो बयबो नङा होमबा खोनाबानो 80,000नि सोर जादों। 6 जन मानसिया मास मोनसेयाव जुदि 80,000 थाखानि बिदि जानांगौबा होमबा माबायदि खामायनांगोन नङा होमबा नोंथांमोन। बेसेबां खामायनांगोन दानसेयावहाय सिन्था खालामनानै नायबानो जाबाय आरोखि नोंथांमोनहा। बेखौ कमेन्टआव फोरमायहरदो आरोखि नोंथांमोन। जुदि 80,000 जुदि 6 जनजों मास मोनसेयाव जानांगौबा जोङो बेसेबांखिनि खामायबा जों मेनटेन खालामहैनो हागोन, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। दा बे जाथायाथ' जाबाय नङा होमबा नोंथांमोन। बिसोरो सानब्रैयाथ' जोबथेनानै दोनजाबाय। सिगां समाव गोबां टर्चार खालामदों। टर्चार माने मेन्टेलिटि टर्चार आरोखि। मानो होननानै बुङोब्ला सिटनि न', बेनिफ्राय फेनबो गैया रुम सिङाव, आरो दा बिराद गरम, ओजोंहाय गरम जाबोबाय। माने सानैखौबो थाला होनानै न' सिङाव दोनबाय थायोमोन। बाहेरायाव थांनो वाशरुमाव थांनोबाल' माने साबि खेवनानै थांहोयोमोन, बेनिफ्राय जानायखौ खोरखिजोंसो सोहरनानै हरोमोन आरोखि। दा बे खौरांखौ जोंनिसिम हरनायाव जों मोन्थिनानै जों नायदों थांनाय रबिबारावहाय। जों नायनानै फैबाय माने आरो आं बिथांमोनखौनो बे फंबायमोनखौ लानानै भिडिअ होगारखादों नङा होमबा। दा गोबांथार सावरायनायनि गेजेरजों डिटेलखौ मिथिनो मोनबाय मालिकनिफ्राय, माने बेसेबां जामारदों जामाराखै। दा बेनिफ्राय माने अनारा जोंनि खोथायाव बा जोंखौ नुनानै जों रायलायनो मोननानै बियो माने खुसि जादों गावबो, माने गावहाबो फैसाखौ मोनफिनसिगोन होननानै। आरो फारसेथिंजाय गथ'फ्राबो जोबोद गोजोननाय मोनदों। दा माने बेवहाय जों थाङामोनब्ला बिथांमोनहा मा जागोन जायामोन जों बुंनो हाया आरोखि। थाखा फैसाखौ न'खरा मेनटेन खालामनानै हरनो हागौमोन ना हायामोन जों बेखौ बुंनो हाला आरोखि। नाथाय जोबोद खस्थ'नि गेजेरजों थाखाखौ मेनटेन खालामनो हादों। माने जे दिनैबो डेट होयो गाबोनबो डेट होयो जाया। नाथाय मैयानि समावहाय, मैया 19 तारिखनि समावहाय मैया माने थाखा फैसाखौ मेनटेन खालामजोबनो हानाय जादों। 80,000आव न'खरनिफ्राय माने गामिनिफ्राय आरोखि, गावसोर होजोंनिफ्राय अनलि 74,000ल' पेमेन्ट खालामहरनो हादों। बेनिफ्राय 6,000खौ जोङो होथ'नानै लाबोनाय जादों आरोखि बेवहाय। आरो बे जाथाया जादोंमोन दद्दाबालापुरावहाय। नोंथांमोनहा मिथिखागौ नङा होमबा दद्दाबालापुरखौ, इन्डास्ट्रियेल एरियायावहाय। दा बे 74,000खौ अनलाइन ट्रेन्जेक्सन खालामहरदों। दा जोबोद खस्थ' खालामदों आमगुरि बड'सा इउनिट एबसुनि प्रेसिडेन्ट बिथाङानो गासिबो मेनटेन खालामजोबनानै थाखाखौ बुथुमनानै मैयानि दिनावहाय 74,000 सोहरदों डाइरेक्टलि। आं स्क्रिनशट होगोन थाखा सोहरनायखौ। बेनिफ्राय 6,000 खम जानायखौ जोङो मेनटेन खालामनानै लानानै फैबाय आरोखि। ओमफ्राय बे गथ'फोरखौ जोङो मोनसे कम्पानियाव जयनिं होनानै गारबोबाय आरोखि, जों रायलायनानै दोनखानानै। साब्रैना बेसेबांबा गामियाव थांनानै दा हमजाहैबाय आरोखि गामियाव। फिन खेबसे बिथांमोननि एड्रेसखौ आं नोंथांमोननो फोरमायहरनि, बिथांमोननि डिटेलखौ, बे गथ'फोरनिखौ जायफोरा हमजादोंमोन। जायफोरा थाखा थगायनानै थांदों बिथांमोनहा 6 जनमोन। 6 जननि गेजेराव बेनिफ्राय बिसोरो गासिबो नेपालि हारिनिमोन। बेनिफ्राय दा हमथाजानायफोरा सासे जोंनि बर' लाइमोन आरो सासेया नेपालियानोमोन। दा गावसिनि न'खरनिबो जायो होनदों, खाथिनि। दा बिसोरनि आङो डिटेलखौ फिन खेबसे खोन्थाहरनि। संगित नार्जारी, बिफानि मुङा रहेन नार्जारी, गामिया जाहैबाय
रांगिजरा पिअ खुंख्राजरा चिरां पिनक'डा 783393 नोंथांमोन। बेनिफ्राय सासे बे नेपालिनि मुङा दान बाहादुर लामा, बिफानि मुङा टिकाराम लामा नोंथांमोन। दा एड्रेसा बे सेमानो आरोखि, बिसोर खाथि खाथिनिनोखा, बै थगायग्राफ्राबो माने खाथि खाथिनिखा आरोखि। दा मानि जाहोनाव बेबायदि खैफोदाव खोख्लैनानै गालांखौ बुजिनो मोना, बेनिखायनो गावनि लोगोब्लाबो बांद्राय फोथायनो नाङा नोंथांमोन, एसे सांग्रां जानानै थानांगौ, नङाबा माब्लाबा समाव गिदिर बिपदआव गोग्लैनो हागौ। दा माने बेफोरबायदि गुबुना फासायलांनाय बिपदआ बिराद डेन्जार, हो, सोरबाया जेलबो जानानै दं गुबुननि दायावहाय, मिथिबाय, सोरजोंबा फासायजानानै, बेनिखायनो बिराद सांग्रां जानांगौ। दा इयुन समफोराव जाहाथे बेफोरबायदि जाथाया जानानै फैया, बेनिखायनो बयबो सांग्राङै था, आं बेखौनो खावलायगोन। आरो दा जोङो बे हाबाफारिखौ मावफुंनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। गोबां खस्थ'नि गेजेरजों नारा नाथा जुजिनानै ओरै अनारनि टर्चार खालामनाय, अनारा पुलिसनो हरहां पुलिस लेंहरनानै बिसोरखौ पुलिसनि आखायाव गथायहां जाबाय थानाय, ओरै फारसेथिं थाखा फैसा मेनटेन खालामनायाव न'खराव बा गामियावहाय हाहां हायाहां जोबोद खस्थ' जादों आरोखि। दा बिथांमोननि बे आमगुरिनि गामिनि गावबुरा आरो बिपुल नार्जारी सार, आमगुरि बड'सा इउनिट एबसुनि प्रेसिडेन्ट आरो बिथांमोननि गासै मावथि लोगो, बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। बिथांमोनहा गोबां सिरियासलि लानानै बे हाबाफारिखौ मावफुंनानै हरदों आरो जोंबो बिथांमोननि हेफाजाब लानानै जोङो बिथांमोनखौ मैया मोनानि समावहाय जोङो रेस्किउ खालामनानै लानानै फैबाय, बे अनारनि आखाइनिफ्राय जोङो बख'नानै लानानै फैबाय आरो बिथांमोनजों जोङो मोनसे फट'शुट लादों, बेखौ नोंथांमोननो स्क्रिनाव होखाबाय नङा होमबा, नोंथांमोनहा नुबाय। दा जोबोद खस्थ'बो जायो आरो जोबोद दुखुनांथाव जायो आरोखि बेफोर खामानियावहाय। दा बेनिखायनो जोङो अरायसम सांग्रां थानांगौ। नोंथांमोनहा बे जाथायनि सायावहाय मा सानदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। दा भिडिअआ गोलावद्राय जाबाय, आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों रायजोफोर, थेंक इउ।